खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै फ्राय जोंनि बयनिबो नखर गाइखेर होफैयो बा जों गाइखेरखौ लाखियो नङासै गाइखेरा देहानि आरो मेलेमनि थाखाय जोबोद मोजां बेनिखायनो उन्दै गथ'साफोरनो गाइखेर होनाय जायो आरो गेदेरफोरा फ्राय साहा लोङो नाथाय उन्दै गथ'फोरनि देहा आरो मेलेम मोजां खालामनो होननानै जों जि गाइखेर लोंहोगासिनो दङ बेयो बिससो नङाथ' उन्दैफोरनि देहा आरो मेलेमखौ मोजां खालामनो नागारै गाज्रिसो खालामगासिनो नङाथ' बेखौ साननानै मालाबा गिखांनाय फैयो नंगौ गाइखेरखौ लानानै जों गिनोबो नांगौ आरो सांग्रांबो जानो नांगोन मानोना भारत नाङैनो सोलिनाय गाइखेरनि फालांगियाव गोबां गिथावना केमिकेल लागायनायफोरा सम सम समाज बिजोङाव गोबां गोसारो धुबुरीनि चापरनिफ्रायबो गाइखेराव केमिकेल पाउडार लागायनायनि भिडिअआ गोसारदों केमिकेल लागायनानै गाइखेर बानायदों बेनि उनाव बे बिसखौनो मटर साइकेलजों लांनानै नखर रानहैदों भिडिअआ समाज बिजोङाव गोसारनाय लोगो लोगोनो ओनसोलनि सुबुंफोरा 100 लिटार गाइखेरजों लोगोसे गाइखेर फालांगिखौ हमनानै पुलिसनो गथायनानै हरदों बायजोनिफ्राय गाइखेर फाननो फैनाय सुबुंफोरनिफ्राय रावबो जाहाथे गाइखेर लाखिया आरो गलाफोरावबो जाहाथे बेफोर गाइखेरफोरखौ लाखिया बेनि थाखाय खावलायदों आरो फुड एन्ड साप्लाइ बिफाना जाहाथे बेफोरनि सायाव नोजोर होयो आरो राहा लायो बेनि थाखायबो खावलायदों गुवाहाटीनि खानापारायाव 23,955 कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनो रेगुलार फोरोंगिरिनि एपइन्टमेन्ट लेटार गथायबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि आखाइजोंनो फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ बिलाइखौ गथायदों दिनैनिफ्राय थिका बा कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरि थानाय नंला खालि फोरोंगिरिल' मख'नाय जासिगोन होननानै बुंथिदों बिथाङा लोगोसे जायफोर फोरोंगिरिफोरनि साख्रिया मावनायनि समा 10 बोसोर बा 25 बोसोरसो दंबावो बिथांमोननिया दिनैनिफ्रायनो NPS बा नेशनेल पेन्सन स्किम जागोन नाथाय जायनाखि मिरुआव इउनिफाइड पेन्सन स्किम UPS लाबोबाय आरो आसामाव UPS खौ लाबोथ'वाखैब्लाबो 1 एप्रिलनिफ्राय UPS आवबो थांनो हागोन फोरोंगिरिफ्रा होननानै बुंथिदों अदेबानि आसामावबो UPS लाबोगोनखौ इसारा होदों गिबि मन्थ्रि बिथाङा बेनि अनगायैबो 6,000 फरायसालिफोराव गोदानै गाहाय फोरोंगिरिनि पस्टआव थिसनथाइ होनाय जागोन बेयाव दा एपइन्टमेन्ट मोननाय फोरोंगिरिफ्राबो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंथियो जायफोर फोरोंगिरिफ्रा खैफोद गोनां जायगाफ्राव दं जेरै धुबुरी खोला सालमारा बेफोर जायगानिफ्राय फोरोंगिरिफोरखौ ट्रेन्सफार खालामनानै लाबोनो थाखायबो खोथा होदों गिबि मन्थ्रिया 3 बोसोरनि गेजेरावनो बेफोर जायगाफोरनिफ्राय फोरोंगिरिफोरखौ ट्रेन्सफार खालामनानै लानानै फैफिनगोन जाहाथे बिथांमोनहा गावनि फिसाफोरखौ मोजां सोलोंथाइ होनो खाबु मोनो होननानै बुंथियो आरो आसाम सरकारा 1 लाख लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननायनि जि रादाय होदोंमोन बेयो आबुं जाबाय 1 लाखनि गोबां लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननाय जाबाय आरो फैगौ बोसोराव फोरोंगिरि पुलिस आरो गुबुन पस्टआव 50,000नो साख्रि होगोन होननानै फिन रादाय होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा UPPL आरो BPF राजखान्थि हान्जाया ज' जानायनि लामायावसै नामा UPPL आरो BPF ज' जानो थाखाय मोन्नैबो दोलोनि दैदेनगिरिफ्रा सावरायदों होननानै खोनानो मोननाय जादों ज' जानायखौ लानानै UPPLनि दैदेनगिरि राजु नार्जारिया मा फोरमायथिदों फै जों मिथिनानै लानि बिथाङा फोरमायथिदों दि UPPL आरो BPFनि दैदेनगिरिफ्रा ज' जानायनि लामायावसै बेखौ मिथिनो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो ज' जानो थाखाय हाग्रामा महिलारी दैदेननाय BPF आरो प्रमद बर' दैदेननाय UPPLनि दैदेनगिरिफ्रा सावरायलायदों बेयो जों बर' माहारिनि थाखाय गोजोनथाव खौरां होननानैबो बुंथियो राजु नार्जारिया लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि हाग्रामा महिलारीया सासे गेदेर दावहारु गावनि जिउ बावनानै बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदों बिथाङा BLT खौ दैदेननायजों लोगोसे बर'नि माहारियारि आफादनि सिनस्रि हिसाबै गसंबोदों आरो BTC खौ 17 बोसोर दैदेनबोदों आरो बिथाङा माखासे मोजां खामानिफोरबो मावदों फिसा हारियाव 3-4 दोलो थायोब्ला थावरिनो गोब्राब जायो बेनिखायनो ओनसोलनि राजखान्थि आरो समाजखान्थिखौ UPPL आरो BPF ज' जानानै दैदेनोब्ला बर' हारिनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय जागोन होननानैबो बुंथियो राजु नार्जारिया लोगोसे आद्रा थानाय जि खामानिफोर बेफोरखौ मावफुंनो थाखाय फिसा सार्थखौ जाहाथे दैदेनगिरिफ्रा एंगारो बेनि थाखायबो खावलायो बिथां राजु नार्जारिया
गिदिंनाय बार बारनायनि जाहोनाव गोबां अखा हानायजों मोननै रायजोआ दैनि सिङाव। गोबां अखा हानायनि जाहोनाव अन्ध्र प्रदेश आरो तेलेंगाना रायजोआव गोबां दैबाना जादों। जायनि जाहोनाव बे मोननै रायजोआव गासै 27 सुबुङा दासिम जिउ खोमानो गोनां जाबाय आरो गोबां सुबुङानो दासिमबो गोमानानै दङ। 27 जिउ खोमानांनायनि मादाव अन्ध्र प्रदेशआव 19 आरो तेलेंगानायाव 15। 17,000निबो गोबां सुबुंफोरा दैबाना जानायनि थाखाय गावगावनि न'खौ एंगारनानै गुबुन जायगायाव थाहैनो गोनां जादों। विजयवादायावनो 3 लाख सुबुंनाव गोहोम गोग्लैदों। मोननै रायजोनि फ्राय गासैबो लामायानो दैनि सिङाव गोग्लैदों, जायनि जाहोनाव लामा सामाजोंबो नाव सालायनो गोनां जादों। जाहोनाव अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्त्रि एन चन्द्र नायडु बाबु बिथाङाबो नावनि गेजेरजोंसो दैबाना जानायखौ नायथिंनो गोनां जादों। गासैबो दैजों लोमसावनायनि जाहोनावनो 140सो रेलगारिखौबो केन्सेल खालामनो गोनां जादों आरो गुबुन लामाजों दैथायहरनो गोनां जादों। आरो रेलगारि केन्सेल जानायनि जाहोनाव 6,000निबो गोबां दावबायारिफ्रा रेल स्टेशनफोरावनो नांथानानै थानो गोनां जादों। जायनाखि अन्ध्र प्रदेश आरो तेलेंगानायाव दैजों लोमसावदों, बेनिखायनो 5 सेप्तेम्बरसिम गासैबो फरायसालिफोरखौबो बन्द फोसावनो गोनां जादों। रैखा खालामनायनि हाबाखौ एनडिआरएफआबो मावगासिनो दङ। गासै 26 एनडिआरएफनि हान्जाया रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों आरो जौ सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव दोनहरदों। सासे उन्दै हिन्जावसा बर' गथ' गोमानायनि खौरां। गोमानाय खौरांखौ लानानै उन्दै गथ'सानि बिबौ आरो बिमायंआ खौरांगिरिनि सिगाङाव खोथा बुंफैदों। खौरांगिरिनि गेजेरजों बिथांमोनहा रायजो राजानिफ्राय मदद हास्थायनायखौ फोरमायथिदों आरो बिथांमोनहा फोरमायथिदों दि उन्दै गथ'साखौ बिथांनिनो बिफा रुमाल दैमारिया सोरनोबा हरदों। नाथाय सोरनो हरदों आरो बबेयाव उन्दै गथ'साखौ हरदों बेनि सोमोन्दै जेबो रोखा मिथियाखै आरो रुमाल दैमारिया जाहाथे गावनि फिसाजोखौ लानानै फैफिनो, बेनि थाखाय रुमाल दैमारिखौ गोबां खेब बुंदोंब्लाबो रुमाल दैमारिया गावनि फिसाजोखौ लाबोफिनाखै होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो रायजो राजाफ्रा जाहाथे मदद होयो आरो रुमाल दैमारियाबो जाहाथे गावनि फिसाखौ लानानै फैफिनो, बेनि थाखाय खावलायहरदों। बिफा रुमाल दैमारिया बे 2-3 गेजेरावनो जुदि गावनि फिसाजोखौ लानानै फैफिनाबा गुबुन मोनसे राहा लानो गोनां जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथांनि न'खरनिफ्रा। फोरमायथिनाय बायदिब्ला उन्दै गथ'सानि मुङा महेश्वरी दैमारि आरो न'आव फुंफुलि होनानै गाबज्रि होनानैबो फोरमायथिदों। सोरबाफोर उन्दै गथ'साखौ नुसनबायोब्ला 6000712146 खेबसे बुंबावनि 6000712146 बे नाम्बाराव जाहाथे खौरां हरो, बेनि थाखायबो खावलायहरदों न'खरनिफ्रा। 1 लाख रां जाख्ल'नायनि दायाव हमजादों बे खेबाव एग्जिकिउटिभ इन्जिनियार। इरिगेसन बिफाननि एग्जिकिउटिभ इन्जिनियार सीमान्त लाहाकारा रां जाख्ल'नायनि थाखाय हमजानो गोनां जादों। 1 लाख रां जानायनि थाखाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमनि आखायाव हमजानो गोनां जादों बिथाङा। खामानिनि प्लान आरो एस्टिमेटखौ प्रसेस खालामनो थाखाय 1 लाख रां जाख्ल'दोंमोन एग्जिकिउटिभ इन्जिनियार सीमान्त लाहाकार बिथाङा। बेनि उनावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि हान्जाया बिथांनि न'आव 7 घन्टा सिग्रोमदोंमोन। बेनि उनाव बिथांखौ रांजों लोगोसे हमनो हादों। गावनि बिसिखौनो बुथारनाय जाथाय। आसाम पुलिसाव मावनाय सासे कनस्टेबलआ गावनि बिसिखौ बुथारदों। बेनि उनाव गाव पुलिस थानायाव सारेन्डार जादों। लखिमपुरनि बरबसायाव जादों बे जाथाया। बरबसानि बसन्त सैकियाया गावनि बिसिखौ बुथारदों। बेनि उनाव गाव पुलिस थानायाव सारेन्डार खालामदों। न'खरनि जेंनाखौ लानानैनो बे थासारिया जानो मोन्दों बा बे जाथाया जानो मोन्दों होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय मानि थाखाय जामारदों बेनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै जेबो मिथिनो मोननाय जायाखै। लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ गुबुन कर्सआव मुं थिसननो थाखाय लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। कर्सफ्रा जाहैबाय नार्सिं केयाराव बेचलर अफ भकेशन, मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मा। बाक्सानि बरमायाव थानाय प्रफेसार कलनी आरो सप्ताहिक हाथाइनि साखाथियाव थानाय AISECT ग्रुप इउनिभार्सिटिजों गनायथि मोननाय रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मायाव मुं थिसननो थाखाय हांख्रायहरदों। मुं थिसननायनि थाखाय प्रसपेक्टास होनाया जागासिनो दंखायो आरो आगस्ट दानावनो मुं थिसननायाबो जागोन। गोसो गोनां फरायसाफोरा गोख्रैनो बेफोर कर्सआव मुं थिसननो हागोन। रोंग'थिया नार्सिं कर्स आरो मेडिकेल लेबरेटरीनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन।
नाथाय डि फार्मानि थाखाय साइन्स स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन। मख'नो गोनांदि नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरि आरो डि फार्मा कर्सखौ खालामखांनायनि उनाव एपिएससि आनजादनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन बिजाथिफोरा, लोगोसेनो गुबुन गुबुन सोरखारि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। हस्पिटाल, नार्सिं हम, क्लिनिक बायदि बायदिफोरावबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि अनगायैबो जौसिन सोलोंथाइबो लानो हागोन बिजाथिफोरा। गुवारै मिथिबावनोबा आरो मोजाङै मिथिबावनोबा 8011133336 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।